बिसोरखौ लोगो मोनफैबाय नालाय बेखौनो बेसे मोजां मोनो आं बेखौनो बावनो हाया हेलौ एभ्रिवान गिबि गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आङो दिनै स्टुडिअ थांनो ओंखारदों जिहेतु जोंहा बैसागु बोथोरा बांद्राय गोबाव गैखालिया सफैथारबायानो ओंखायनो दोंनैसो बैसागु मेथाइ बानायनो थाखाय आं दिनै स्टुडिअ थांनो ओंखारदों नर्मेलि बेबायदि आङो भिडिअ बानायनाय जाया अब्लाबो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आङो न'आव दङ स' न'निफ्राय आङो स्टुडिअसिम थांगोन नोंथांमोना जोंनि जायगाखौबो एसे बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागौ ओंखायनो जाहाथे जोबजासिम नोंथांमोना नायलाङो आं बेखौ मिजिंथिबाय टु डु बिब्दिब्ला स्टार्ट खालामनोसै दे हारसिंसो थांगोन दै दिनै नै खालि रावबो लोगो गैया स' आङो हारसिंसो थांनो ओंखारबाय नोंथांमोनजोंनो एसे रायलायलांनोसै ना मा बुङो थुदो बिब्दिब्ला नोंथांमोनाबो आंजों बे जोंनि गामि ओमफ्राय आंखौ गोबाङानो सोङो जे नोंथाङा माबेनि होननानै आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो दिनै बुंना होनो सानदों आंना जिल्लाया उदालगुरियानो नाथाय जोंना गामिया मंगलदै खाथिसिन जायो दरं जिल्लानि खाथियाव ओमफ्राय उदालगुरि आरो दरं बर्डाराव आरोना ओमफ्राय आं बांसिन उदालगुरियावनो थायो नोंथांमोना आंखौ बांसिन उदालगुरियावनो लोगो मोनो फैयै जोङो SSB केम्प सफैबाय बेयो जोंनि खाथियावनो मोनसे जोबोद गिदिर SSB केम्प आरोना जोबोद गिदिरथार केम्पआ नै ओमफ्राय बे केम्पखौ बारोब्लानो बैथिं दारि गोलाव होननानै बुङोब्लाथ' नोंथांमोना मोनथिखागोन माने मुस्लिम आरोना गोबां दङ जोंनियाव जायगायाव एक्सुवेलि जोंनिया मंगलदैयाव बांसिन मुस्लिमानो दं आरोना बिथांमोना जायफोर फैना मोनदों मोनथिखागोन नै बिदि जिरायनानै दङ नै नायलांबाय थादों नोंथांमोना अब्लानो गासैखौबो नुलांगोन बेनि उनावनो जोङो नेक्स्ट भकतपारा मोनगोन नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ भकतपारा होननाय जायगाखौ स' जोंना मोदैबारि ओमफ्राय बेयो मोनसे भकतपारा होननाय जायगा दङ जोंनिखौ मोदैबारि होननानै बुङो स' नोंथांमोना दान्दिसे समनि उनावनो हारसिं जाबाय नालाय मेथाइखौनो खोनासं थांगासिनो दङ स' नोंथांमोनाबो थुफादो हारसिंथार नालाय नोंनि मिनिनाय नोंनि गाबज्रिनाय नोंनि मोहेनाया ओहो गोसोआव बेरखांफैयोबोला बिखाया गावलाङो गोरबोआव थालाङो बिखाया गावलाङो गोरबोआव थालाङो नोंनि मिनिनाय नै बेनो जाबाय भकतपारा नोंथांमोनाथ' खोनाबाय थायो भकतपारा मुंखौ नायलांदो नै बेनो जाबाय भकतपाराया गोदो जोबोद गिदिर बाजार जायोमोन नाथाय 2008आव बांगालजों दावराव जानानै बेवहाय बाजारा दायो जाथ'लिया नोंसोर मानो बुजिथारा नोंसोर मानो गनायथारा बेखौनो बेसे मोजां मोनो आं बेखौनो बावनो हाया मोजां मोननाया गेलेजाया बावनो सानब्लाबो बावनो हाया नोंसोर मानो बुजिथारा नोंसोर मानो गनायथारा नै दायो जों सफैबाय बरबागान बेयावबो गोबां मुस्लिम दंथारो नै
मुस्लिमानो मुस्लिम जेरावबो नायलांबाय थादों नोंथांमोना जोङो कालाइगाव मोनसिगोन कालाइगाव मोननायनि सिगाङावनो आङो गारिया एसे लेथ्रा जादों बेखौ सुनानै लाग्रोनो सानबाय वाशिं सेन्टारावहाय स' नोंथांमोना नायलांबाय थादों फाइनाली गारि सुखांबाय जों थांनोसै दायो नै आजान होबाय बिथांमोना आल्लाह फैयै फैयै जोङो कालाइगाव मोनबाय कालाइगावखौ नोंथांमोना नायदो बांद्राय गिदिर टाउनबो नङा बांद्राय उन्दैबो नङा मिडियाम आरोना गारि सुनायनि जेबो लाब जायासै नायलाय बे कालाइगावनिफ्राय मंगलदै टंला कालाइगाव रोडआ ओरैबादि गाज्रि जादों आं गोबाव जाबायमोन बे लामाजों माने आङो फैनो ओरैबादि बाखायो नै जाबायदि गाज्रि लामाया गुला गोजा लामाखौ एसे थाब फाहामबा जागौमोन गोबाव जाबाय बे लामाया नै दंफांफ्राव बिलाइफोरा गैथारलिया लासै खिलिसिगोन आरो फाइनाली टंला सफैबाय नै नोंथांमोना माखासेया सिनायखायो टंलाखौ एसे नायदो टंला मोनबाय टंलायाव 3-4 इयार्ससो थानानै थांदों आङो कलेज फरायनाय समावहाय ओंखायनो टंलानि गलि गलि सिनायजोबो आङो फाइनाली टंला सफैबाय ओमफ्राय दायो टंलायाव एसे साहा लोंलांनो सानबाय ओमफ्राय गोजानथार लामा गारि सालायना फैबाय नालाय बेनि उनाव साहा लोंखांना थांबाय थानोसै बेनो जादों नन्दिनि रेस्टुरेन्ट दायो कफि लोंखांना फैबाय थांबाय थानोसैलाय आरो Oh my god नैबे जादों टंला सारियालि बैथि थांबा मोनगोन पानारि अदालगुरि ओमफ्राय नैथि थाङोब्ला मोनगोन खैराबारि ओमफ्राय भेरगाव डिमाकुसि बा गरेस्वर ओंखारलांनो हायो आरो ना इथिं बिदिब्ला आं दायो थांगासिनो भेरगाव नोंथांमोनखौ दहाय खोन्थायाखैमोन आङो माबायाव थांगोन दायो भेरगावसिम थांगासिनो दङ भेरगावआव मा स्टुडिअ दङ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै दै नायलांबाय थादो नै बेनो जादों भेरगाव साब डिभिजन अफिस माने भेरगाव टाउनजों फाखोसे ओरै गिदिङालासे आङो डाइरेक्ट थोंजों इथि थांनो सानबाय माने एसे सर्टकाट जानायानो जानाय होननानै साब डिभिजनेल अफिस महकुमा बेंगिरि भेरगाव जिल्ला ओमफ्राय मा अफिस बानायदोंथाय बेखौ आङो मोनथिथ'लिया ओमफ्राय नैबेथिं दङ भेरगाव पलिटेकनिक खोमा बेयो वाव जा मोजां कालार फुनखादों जुम खालामना दिन्थिनो नोंथांमोन एसे बे जादों भेरगाव पलिटेकनिक उदालगुरि पलिटेकनिक सरि भेरगाव पलिटेकनिक होनफ्लांदों आङो भेरगावआव थानायखाय उदालगुरि पलिटेकनिक बेयो
ओंखारसिगोन जोङो जायगासिम नै सोरखौ लोगो मोनफैबाय नायलाय भगबान गेले गेले नङा गय खनदों मालाय आं होनदों आंखौ हाजिरा लिंहरबानो जायो माने मारै खबर गयानो बाहायल'सो मोजाङानो बा जा किउट जाना दं नै गेले गेले जायाखै So नै सोलिगासिनो मेथाइनि खामानिया मिउजिक बानायगासिनो गरलाइनखौ डाबल होआबाबो जागोन दां माथो ओइ गिटार डाबल होबा गोगोम जागोन ना किबा गबा नेকি भाइजी माने एसे बैसागुआव हारमोनियाम फिल होनो थाखाय नै आंनि कीबोर्डिस्टखौ लिंहरनाय जादों बे दामगासिनो माने एसे मेनुवेल दामदों आरो माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय बुं बुं होननायजों दोनखारलांगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लै आगै